गाज्रि मोनब्लालाय? बुंना, नों बुङाब्लासो आं बिराद गाज्रि मोनगोन आदा। खोथा जाहैबाय आं नोंखौ जि मोजां मोनो सना, जि मोजां मोनखायो आं। थगायदोंसोदां गावहा। थगायाखैलै सना, नै आं खोमा खेबनानै बुंदों, आइखौ मोनथारथों आरो नङाब्ला जिउ फेथिगम अरजानानै आङो थैथों। आंबो थगाया आदा, आंबो नोंखौ मोथो मोथो मोजां मोनखायो। नै आं खोमा खेबनानै बुंदों, आफाखौ मोनथारथों आरो नङाब्ला सैमा फाग्ला अरजानानै आंनो थैथों। जावलिया गोसोआ नोंखौल' नांगौ नांगौ मानो जायोथाय? अ सना, नों आंनि, अ सना, नों जिउनि अ आंनि गोसोआ, आंनि गोसोआ। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'नि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि बिथां बिनिता ब्रह्म बिथांनि सुंद' सोमोन्दै। बिथां बिनिता ब्रह्मआ सोरजों आरो बबेयाव जुलि जाखो, लोगोसेनो दायो बिथांमोना मा मावनानै दङ, बैफोर गासैखौबो नोंथांमोना जुदि मोन्थिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। स' लोगोफोर, बिनिता ब्रह्म बिथांखौ नोंथांमोन गोबांथारानो सिगांनिफ्रायनो सिनायखायो जानांगौ आरो खायसे खायसेया सिनायाबो जानो हागौ, मानोना बिथाङा गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'यो। बिथांनि फाव खालामबोनाय एलबामफोरानो जादों दाउ दाउ, गोसो थोलायहां थोलायहां, बालें बालें आरो गोबां दंबावोमोन। खायसेखौ मोननो थांला, मानोना आलाय सिलाय जाजोब्बाय। बिथां बिनिता ब्रह्म बिथाङानो क'क्राझारनिनो खारगाव होननाय मोनसे गामियाव बर'निनो मोनसे समनि मुंदांखा करिय'ग्राफार आरो एक्टर डाइरेक्टर बिथां जयफुल ब्रह्म बिथांजों जुलि जाहैबाय। दायो बिथांमोना गंगा नोगोर होननाय मोनसे गामियाव थायो आरो बिथांमोना न'खराव फेमिलि जाबाय आरो सानै फिसाज्लाबो मोननो हाबाय। फिसाज्ला देरसिननि मुङानो जादों धृतिमोन ब्रह्म आरो दुइसिननि मुङानो जादों गौरब ब्रह्म। स' लोगोफोर, मोनथिनाय बादिब्ला फावखुंग्रि बिनिता ब्रह्म बिथाङा दायो मा मावनानै दं होनोब्ला बिथाङा क'क्राझारनिनो रियेलिटि पाब्लिक स्कुलाव फोरोंगिरिनि खामानि मावनानै दङ। जानो हागौ बैफोर उसुबिदानि थाखायनो बिथांखौ जों दिनैसिमबो फाव खालामनाय नुनो मोनफिनाखिसै। लोगोसेनो बिथांनि हासबेन्डआबो बिजनेसमेन एबा कन्ट्राक्टारनि खामानि मावो। स' लोगोफोर, दायो बिथां बिनिता ब्रह्म बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोसोखां।